नै फैसा मोनबावा फैसा वा लोगोफोर जोंनि मानाव गिदिर प्रमद सारा जोंखौहाय लोगो हमफैदोंमोन जोंना बेरायनाया गासै 8 डेसनिमोन नालाय बा बेनि सानसे सिगां जोंखौहाय खबर लाफैदों आरो जोंनि बेरायनाया माबायदि मोनदों माबायदि जादों बेफोरखौहाय खबर लाफैदों बेनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय बावहरो सारनि बर'नि आगरजों बानायनाय कुर्ता बेवहाय उत्तराखन्डआवहाय फानदों दे नै दा फैलायबाय जोङो देहरादुननि फरेस्ट एकाडेमियावहाय या आंथ' इउटुबार खालामनायदो दा हा बिराद गुवारखालै लाइक ताजमहल बेकग्राउन्डफ्रानो इमान मोजां आयै Indian Forest Academy देखो तो कितना सुंदर है वाव बिराद मोजां जायगा दं फैबाय दे Hey boys, group photo. Opening mobile ba? Indira Gandhi National Forest Academy. What? Uttarakhand ya sabsin deh. Birane berkerja jadi. Wow! Iya, kok ramai orang ngulit ba? Ayo, biar panjang nang dia hanya bisa apa je. Black Party ni group photo segregation dong. गेजेराव थानाय गुफुर गाननाया लिडार जाहैबाय लिडार एन्ड बडीगार्डनि फटो सेसन बिराद गिदिरखा इन्दिरा गान्धी नेशनेल फरेस्ट एकाडेमियावनो जि फानग्राबो दङ नेपालिफोरनि नै बिदि कट एसे फिक्स दाम दङ ओमफ्राय गावसोर डिसकाउन्टआव बेसे जायो बेखौ हरो गावसोरनि डिसकाउन्टनि खम मोना आं र' मोनसे पाबन्दि गानग्रा टपि खोन्थानो नागिरदों भैया ये टोपी कितना लेता है 400 बेनो 400 नो बेखौनो पाबन्दिबा गानबाय थायो बिराद दामलै बर'नि आगरजों बानायनाय कुर्ता बेवहाय उत्तराखन्डआवहाय फानदों दे उत्तराखन्डआवहाय बर'नि आसामनिसो होनो ये कितना पड़ेगा भैया नहीं के वाव Man kena ngalas bidang. Man kena ngalas sih. This side, please side. Abi gal pulang karena ini udah. Salah sih. Indira Gandhi National Forest Academy ni canteen dia, जों दा बेवहाय lunch खालामनोसै. यो लंच में क्या है भैया नै दा जोङो इन्दिरा गान्धी नेशनेल फरेस्ट एकाडेमियावहाय लान्च खालामदों बेफोरनो आइटेम्सफोरा पनिर दङ घि दङ फुरि दङ ओंखाम दङ ओमफ्राय बे माबा मोनसे ओंख्रि
ऋषिकेशआव माबायदि मानसि फैयो बासानो आयौ बैयाव थांबाबाथ' मानसियानो भिरानो लाजाया बासानो गंबैसो दङ 500 खान 1000 दं खोमा कितने कितने का है भैया 150 रुपये इतना ज्यादा चल रहा रामफल रामफल दायो जानोसैलै बेसेबां लायो 10 थाखा मोनसेयावनो माबायदि गोथाव मोनसेयाव 10 थाखा लोगोफोर जों दा सफैबाय उत्तराखन्डनि ऋषिकेश जायगायावहाय जेरावहाय गोबां रोखोमनि एडभेन्सार दङ बेवहाय राफ्टिं खालामनो हायो नाव जावनाय बिराद रिस्की एन्ड बांगि जाम्पिं जेरावहाय बै हाजोनिफ्राय खालामहरो ओमफ्राय गंगा दैमा नायो गंगा दै नायो ऋषिकेशनि हाग्रानि अमा गंगा दै नोलै बियो लांहैनायनोसै आंबो गंगा दैया माबायदि जायो दैयानो फुरा लासो माथो गुसु नंगौना नङा गंगा दै अम्पुर्ण परब्रह्म ज्योति रूपाय नमो आंनि साननाय हनाय गासिबो हास्थायनायफोरखौ जाफुंहोजोबदो आइ गंगा बिमा गथ'फ्रा बिबार बारफैदों नहीं चाहिए बहन वो यहाँ पर 10 रुपया है पढ़ते हो कि नहीं पढ़ते हैं छुट्टी पड़ गई है छुट्टी पड़ गई कितनी क्लास में 6 में अभी तो हम गाँव से आए ओरैनिफ्राय थाबायबोबाय जोङो इसिनिफ्राय थाबायबोबाय बिराद हेंगिं ब्रिज समायनालै मोखां समायना दै ओमफ्राय बोथोरजों मबाइलावहाय मोजां नङा बारा बिराद दुगैयो बे गंगा दैयावहाय गोथार जायोनो बे गंगा दैयाव दुगैबा लोगोफोर नोंथांमोनाव फैनोबा नैबे ऋषिकेश उत्तराखन्डनि देहरादुन डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय ऋषिकेश जायगायाव फैनो हागोन नोंथांमोनाबो बेफोरो मानो दुरुं माबायो ना माबा खारहैयो लोंदो आदा एसे लोंदो बिखा सिङाव मा दङ नै फैसा मोनबावबाय फैसा मोनबावबाय बे गंगा दैयाव गथ'फ्रा थब्ल'नानै बेबायदिनो बायदिसिना नागिरो फैसाबो मोनो सनाबो मोनो आस्थाम बायदिसिना मोनखांबाय नैबे गथ'आ बिदि नागिरो ओमफ्राय मोनखायोबो जै माबा मोनसे मोनबाय खुगा सिङाव सोबाय आरो थब्ल'फिनबाय बेसेबांलाय बेसेबां मोनखो भाई कितना मिला नाय खुगायावहाय माबायदि सोयो खुगा बुंजासे मोनबोदों बे गथ'आ ओमफ्राय गोदनायाव गाननायखौ नाय गोदनायाव गाननायाबो मोननाय बियो दिनैसो इमान गोबावनि उनाव मोनदोंलै 2000 माबा नुफेरलानोमोन 2000खौनो नैबेबो ऋषिकेशनिनो बेवहाय कीर्तन खालामनाय जायो बिराद गिदिर जायो चरित्र करते हैं